खुलुमबाय गिबियावनो गासैखौबो जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गेदेरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नुजाथिफैलायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंहा मेडाम सुसि ब्रह्मआ हाइकु खन्थाइ ना हाइकु खन्थाइया माबायदि आरो हाइकु खन्थाइनि सोमोन्दै बिथाङा नोंथांमोननो फरायथिनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो हाइकु खन्थाइया मुलुगनि मानसिफोरजों अनसायजानाय गुबुन मोनसे रोखोमनि खन्थाइ गिबि हाइकु खन्थाइया जापानाव जोनोम मोननाय खन्थाइ माने जापानाव जोनोम मोनग्रोदों आरो सासे थारमाने खन्थाइगिरिया लिरग्रोदों जाहैबाय लारिथाम सिरिनि बे हाइकु खन्थाइया लारिथाम सिरिनि आरो बियो गासै 19 रिंसार जथाइ सिलेबेलजों दाजानाय मोनसे रोखोमनि खन्थाइ बेनि दाथाइ महरा जाबाय 5+7+5 एबा गिबि लारिथामाव मोनबा नैथि खोन्दोआव मोन7 आरो थामथि लारियाव मोनबा रिंसार जथाइजों दाजानाय बेखौ थारमाने आङो सासे जापाननि लिरगिरिया लिरदों आरो बेखौ आङो थारमाने फरायनानै मोनदों बेखौनो माने नोंसोरो सोरबाफोर एसे फरायनायखौ माबायोबा मिथिबायथों होननानै आं एसे लिरनाय जादों आरो 19 जौथाइनि मासाखवा सिक्कि 1867 निफ्राय 1902 मायथाइनि आरो मुंनि मुंदांखा खन्थाइगिरिया हाइकुनि सोलाय बे खन्थाइनि मुंखौ हाइकु दोनो हाइकसोमोन जायो जेराव थारमाने बिथांखौनो गोदान हाइकुनि बिफा होननाय जायो हक्कुनिफ्राय हाइकु जादों आरो हक्कुसोमोन सिगां ओमफ्राय बिथांखौनो गोदान हाइकुनि बिफा होननाय जायो जाहैबाय जापानाव हाइकु खन्थाइगिरिफोरखौ हाइजिम होननानै बुंनाय जायो हाइकु सोदोबा जापानी रावनो थारमाने हाइकाइ सोदोबनिफ्राय बाग्लायबोनायनो थारमाने जापाननि राव जाहैबाय थारमाने जोङो दा गोदान राव होनो हाला आरो जेनेबा इसिनिफ्रायसो जोङो दानस्लायनानै लाबोनाय जाहैबाय जायनि ओंथिया फेस्ला थारमाने फेस्ला जाहैबाय हिउमारास जाहैबाय आरो फेस्ला हिउमारास मिनि होनो हानाय बिदिनो आरो जेरै बेवहाय होदों आरो जेराव होबाय एसे दोंसे खन्थाइ जेरै मोनसे गोजोन निजोम फुख्रियाव मासे एम्बु बाज्रुमहैबाय बारसावबाय फिन निजोम थारमाने मोनसे निजोम फुख्रियाव मासे एम्बुआ ज्रोम बाज्रुमबा स्रं जाया होनबा बारसावबाय आरो दैयाबो ज्राव बारस्रावबाय गावबो सोदोब माबा होबाय नाथाय उनाव निजोम जाफिनबाय बेखौनो थारमाने हाइकु जाहैबाय आरो बेनो थारमाने बिथांमोना बेबायदि लिरदों आरो जेनेबा जोंनि थारमाने जोंनि आसामाव भारताव खिजानि जोनोम जायाखैमोन बिसिनि एसे सोलोंनानै लानाय जाहैबाय आरो गुबुन हादरनिखौबोथ' सोलोंनांबाय सोलोंनानैफ्रायसो जोङो रोंलांगोन जोंनिखौल'सो जोङो रायलायबाय थाबा बोरै जाहैगोन जोंनि मालायखौबो सोलोंनांगोन बेफोरबायदि आरो जेरै 2 नाम्बाराव मोनसे गोरान दालायाव दाउखाया बाबाय दुफांनि मोना थारमाने मोनसे गोरान दालायाव आरो थारमाने दालाय बिलाइ गोरानाव दाउखाया बाहैबाय दुफांनि बै दुफां बोथोराव जेन'बा बिलाइफ्रा गोरान जाया होनबा बिलाइ दालाय गोरान जाया होनबा बेयाव दाउखाया फैनानै बाफैनानै जेनेबा गागा गाबफैबाय बेफोरबायदि आरो दुखुनि सोदोब दिखांफैबाय बेफोरबायदि बुंबाय आरो थारमाने बेयो थारमाने सिरिथामावनो जोब्बाय आरो बेवहायनो नोङो सानथ्र'हायै सोदोब माबानानै ओंथि हाबनानै दङ आरो बेनो नों बेखेवनानै लिरबा साबसिन लिरबा नोङो बहि गांसेबा जाहैसिगोन थिग बिदिनो आरो जेरै आरो 3 नाम्बाराव बार अखा सारअन्थाइ दुब्लि मोनसेयाव बिरफुंदों दैज्लां फैनायनि रादाब दैज्लाङाव नोङो बारबो फैगोन अखाबो फैगोन सारअन्थाइ फैगोन ओमफ्राय बानाबो जागोन अन्थाइबो फैगोन थिग बिब्दिनो एकदम दैज्लां फैनायनि इसारा होदों आरो दैज्लां बोथोरावथ' बेबायदि जाखागोन नालाय ओंखायनो जोङो दैज्लां फैबाय होननानै सानना लाखाबाय थिग बिदिनो आरो
बेखौनो थारमाने खन्थाइनि रावजों बुंबाय आरो सारि मोनथामावनो नोङो सारि मोनथामावनो लेखा गांथाम जाहैगोन आरो बेखेवनांगौबा थारमाने जाय खन्थाइगिरि बेसो मिन्थिगोन खन्थाइनि रोसिखौ मिन्थियो जेबोथ' मिथिया मा लिरनाय जादोंसो बेलाय होनगोन दाबो बिदि होनो दा खायफा खायफाया ओइ मा खन्थाइसो बेलाय होनो मा लिमारिक खन्थाइसो बेलाय लिमारिक खन्थाइखौ मिथिगौ नोंसोरो होननानै खायफा सोंलु खालामदों आरो बेनि बागै उनावहाय बुंसिगोन दा नैबे बिथाङा हाइकु खन्थाइनि बागै बुंबाय बुंग्रोदो जेरै एम्बुआ गाबो रानज्रिंनाय फुख्रि गंसेयाव दैनि सोदोब रिंखाङो थारमाने एम्बुआथ' गेब गाबबा रानज्रिंनाय फुख्रिया गंसेयाव ओमफ्राय दैनि सोदोब दैज्लां फैबाय माने एम्बु गाबबाय माने दैज्लां फैबाय फुख्रिया आबुं जाबाय दै अखा हाबाय दैया फैबाय रिं रिं रां रां जिं जिं जां जां रौ रौ रा रा सोदोब होबाय बेनो दैनि सोदोब रिंखांबाय हाजोनिफ्राय रौ रौ रा रा गुग्रुं गां ग्रां फैबाय बेफोरनो जाहैबाय आरो ओंखायनो एम्बुआ लेंहरबाय गाबबाय दैज्लां फैबासो एम्बु गाबखायो नालाय ओमफ्राय जोंहा दैज्लांनि सोदोब फैदों दैज्लाङा जाबाय एम्बु गाबबाय नालाय होननानै जों हमनानै लाबाय आरो बेफोरनो आरो माने मोनथाम सोदोबजोंनो जोब्बाय मोनथाम सारिजोंनो बेयो दैज्लांखौ खिन्थाबाय एम्बुजोंनो बेबायदि आरो दैनि सोदोबजोंनो बेखौ खन्थाइ लिरफेरिया जेबो मिथिया खन्थाइनि रोसिखौ मिन्थिफेरिफ्रा जायसो खन्थाइनि दैमायाव दैगुदों बिसो मिथिदों दैमुआव गोजोमदों बिसो मिथिदों बेफोरबायदि आरो जाय जिखौ मावो बेखौसो मिथियो बेफोरबायदि आरो आरोबाव मोनसे होबावनो नामा बैसागो बोथोराव लोगो लेवा खांख्ला जाथ्रासि नङाब्ला गोसोआनो गोमा गोमा बैसागो बोथोराव थारमाने जोंनि बैसागो बोथोराव जोङो बाथौसालिया बाथौ दुमनायाव जोङो लोगो लेवाफ्रा लानानै दौरि दौसि लानानै आरज हानजा लानानै खांख्ला थुयो जाथ्रासि बिलाइखौ लानानै जोङो ओरै दै सान्थि सारो खांख्ला थुयो लारि लारि ओमफ्राय जोङो बाथौ सिबियो बैसागु बोथोराव गोदान बोसोरनि जोङो फुजा होयो बेखौनो बुंदों आरो नङाबा गोसोआ गोमा गोमा नङाब्ला गोसोआ जोंनि गोसो गोरबोआ आरो न'खरा जोंनिया गोजोना बेफोरबायदि आरो थारमाने न'खरा स्रां जाया जोङो बैसागो बोथोरनि गोदान बोथोरनि दिनाव जोङो थारमाने फुजा होआबा न'खरफोरा जोंखाङा बेफोरबायदि आरो बायदिसिना थारमाने दुखु आफोद जायो बेफोरखौ बुंदों आरो बेवहायनो हाबनानै दङ आरो गोथौ मिनिङा गासख'लायनो हायि थारमाने बुंनानैबो बुंसख'लायनो हायि बेफोरबायदि गोथौथार सानस्रिबाबो सानस्रिख'नो हाया आरो मोनसे दंबावो सोलेरा बुङो जिउ नोंखौ मोजां मोनो नोंखौ आं मोजां मोनो नोंजों लोगोसे थानो थारमाने सोलेराथ' जिउ नङाबा सोलेरा बोरै जागोन सोलेरजों जिउजों मोजां मोनलायनायखा सोलेरजों जिउजों मोनसेखा बिसोर सोमोन्दो दङ मोनसेया मोनसेखौ गारनानै थानो हाया जेरै जिउ गैयाबानो सोलेर गैया सोलेर गैयाबानो जिउ गैया बिदिनो बिसोरो बिदा फंबाय आरो जेन'बा आखि आखा बेफोरबायदियानो बेखौनो होनदों आरो सोलेरा बुङो जिउ नों आं नोंखौ मोजां मोनो नोंजों लोगोसे थानो मोजां मोनो बे मोजां मोनखागोन थाखानांगोन बेफोरबायदि आरो बेखौ नोङो खन्थाइगिरि नङाबा बोरै मिथिनो बेफोरबायदि आरो फरायलाबायदोंसो बेलाय मा खन्थाइसो बेलाय ओरै जागोन आरो साज्रां साननानैबा सानग्राफ्रा बेफोरबायदि आरो नोङो जेसेबां फरायो एसेबांनो गोथौआव सानहाबलांबासो नोङो बुजिलांगोन आरो नों साज्रां फरायबा बुजिनाय नङा बेबायदि आरो जेरै मोनसेबाव होनो हारसिं फैदोंमोन जेब्ला आइ आवसियामोन हारसिं थांफिनगोन थारमाने हारसिं फैदों थारमाने जोनोम जानायावसो नों हारसिं जोनोम जाखायो नङा होमबा बिमाया आवसिया नांनाय थारमाने जोनोम जानायखौ होनो आवसिया नांनाय आइया आंखौ जोनोम होदों जेब्ला आं हारसिं फैदोंमोन हारसिंसो जोनोम होदों खायफा जावजा जोनोम होयो बेयो आरो हारसिं जोनोम जादों ओरैबारे हारसिं थांफिनखागोन हारसिं थैदों जोनोम जादों जेब्ला हारसिं फैदों जेब्ला हारसिं थांफिननांगोन बेखौ होनदों जेला आइया जोनोम होबाय आङो हारसिं फैबाय आरो जेला सम जागोन हारसिं थांफिननांगोन बेखौनो बुंदों आरो
आरो मोनसे जालायबाय जौमोन नों दाबुं जेरबाया आंनि आबुं दा खालाम लं थं जौमोन थारमाने सेंग्रा सिख्ला जायोबा थारमाने जौमोन जाया होनबा बेफोरखौ बुंदों आरो थारमाने रायजो जानो लुबैनाय गोसोनि साननायखौ मावनो लुबैनाय बेफोरबायदि आरो जेरबाया आंनि आबुं थारमाने जोङो उन्दै समाव जोङो जानजियाव गानो हिन्जाव माहारिफ्रा हौवाफ्रा बिदिनो पेन्ट गस्ला गानो जेरबा गामसा गानो हिन्जावफ्रा जेरबायाव दख'ना गानो बेफोरखौ बुंदों आरो दा खालाम नों लं थं थारमाने देरबाथ' आरो जि जोम गानखासिगोन देहा सोलेरखौ साखोन लाखिनांगोन खोबथेनानै बेखौ होनबाय आरो जोथोनै लायो आरो मोनसे दंबावो सोर बारदै सिख्ला मोसायो हायला हुइला बैसागो फैब्ला सोर बारदै सिख्ला बै बारदै सिख्लाखौ होनदों आरो जेन'बा बारदै सिख्लायाथ' माबाखौ होना होनबा बै बोथोरखौ जेन'बा बैसागो बोथोर फैयोब्ला जोंनि थारमाने हायला बयबो जों सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय गासिबो हायलाब हायलाब मोसानो लुबैयो सोरबा मोसाफेरियाबो खायलें खुइलें जागोन सोरबा एकदम मोसाथारिफ्राबो आखाइ खबबाय बायगोन बेफोरबायदि आरो थारमाने मालाय मोसानायखौबो नायनो लुबैगोन बेफोरबायदि आरो गाव मोसानो रोङाबाबो आरो मोसाग्राफ्राथ' मोसाग्रायानोसै बेफोरबायदि आरो बैसागो फैयोब्ला बयनिबो गोसोआ बारदै सिख्ला बायदि थारमाने हायलाब हुइलाब जायो बेफोरबायदिखौ बुंदों आरो बेखिनियानो आरो थारमाने हायखौ खन्थाइ जेरै माबाया सिरिथामजों हायखौ खन्थाइ लिरनाया मोनथाम सारिजों जोब्बाय दिनै नोंथांमोननो जोंहा मेडाम शशि ब्रह्मआ हायखु खन्थाइया मा बेनि सोमोन्दै गुवारै बेखेवनानै होबाय आरो गावनि राफोद आखाइजों सुजुनाय नैबे हायखु खन्थाइबो बिथाङा बिदिन्थि होनानै मोनद'था बिदिन्थि एबा मोनद'था खन्थाइ हायखु खन्थाइ सुजुनायखौबो नोंथांमोननि सेराव फरायनानै खोनासंहोबाय जोबोद माने मोजां जादों जेनेबा सारिथामल'नो हायखु खन्थाइया सारिथामजोंनो जोबोनो आरो बे सारिथामावनो गोबां ओंथि फोरमायलाङो आरो ओंथि हाबनानै दङ बेखौ जोङो माने आं आरोना खन्थाइगिरि नङा नालाय बुजि मोननाय नङा नाथाय मेडामासो मिथिगोन दे आरो नोंथांमोना फरायनानै खोनासंहोनायखौ मोजां मोनबाय जानांगौ गोजोननाय मोनबाय जानांगौ जापानिस रावनो हक्कुनिफ्रायसो हायकु जादों आरो जोंनि बर' रावाव हायकुनि ओंथिया मानो फेस्ला हिउमारास इंराजियाव माने मिनिहोग्रा आरो मिनिहोनो हानाय हिउमार माने फेस्ला बा मिनिहोनो हानाय नङा बेखौ बिथाङा नोंथांमोननि सेराव रोखा रोखायै फरायनानै खोनासंहोलांबाय आरो हायकु खन्थाइनि सोमोन्दै गुवारै माने बेखेवनानै बुजायनानै होबाय आरो नङा होमबा जोङो भिडिअखौ आरोबाव गोलाव खालामनाय नंलिया जोबथारनायाव जोंखौ अरायबो अनसायबोनाय गासै जोंनि साबसक्राइबार आरो गासै लोगोफोरनिसिम जोंनि अननाय आरो खर' गंग्लायनायखौ जासिहरबाय आरो जोबनायाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय